खुलुमबाय गिबियावनो नोंथांनि YouTube चेनेलसिम अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो मरेल बुस्ट खालामनानै हो गबिन्द बसुमतारी बिथांनि जिउ जारिमिनखौ नोंथाङा आंनिसिम स्टेटमेन्ट लानो फैनायलाय गिबियाव नोंथांनिसिम साबायखर बावहरग्रोनाय जाबाय आरो नोंथांनि YouTube चेनेल नायग्रा बिथांमोननिसिमबो गिबियावनो आंनि खुलुमनाय आरो मान बावनायखौ जासिहरबाय। दा गबिन्द बसुमतारी बिथांखौ आङो गिबियावनो मिरु बाथौ धोरोमारि आफादनि गेजेरजों लोगो मोनदों होननानै बुंनांगोन। बिथांखौ आङो फ्राय 2011 एबा 12 मायथाइयाव लोगो मोनदों। थिग बिदि एक्जेक्ट गोसोआव गैला। जेब्ला दिननिफ्राय बिथांखौ लोगो मोनदों बै समनिफ्रायनो बिथांजों थाफानानै हाबाफारि मावनो मोनदों होननानै आं सानो बा हाबाफारि मावबोदों। बिथांखौ जेब्ला आं लोगो मोनजेनदोंमोन अब्ला बिथाङा मिरु बाथौ धोरोमारि आफादनि सासे गोख्रों मावथि एबा सिबियारिजों लोगोसे मिरु बाथौ धोरोमारि आफादनि आफादगिरिमोन। अब्ला बे समाव आं बिथांखौ लोगो मोनदों। जेब्ला बिथाङा आंखौ लोगो मोनदों गावनि फंबाय हिसाबै बा गावनि कलिग हिसाबै आंखौ लाफानानै खामानि मावबोदों आरो धोरोमजों लोगोसे समाजनि गुबुंले हाबाफारिखौ माबोरै बोस्रांनो आरो समाजाव माबोरै सैथोनि लामाखौ दिन्थिहोनो हागोन बेनि खोथाखौ बिथाङा सानबोदों। लोगोसेनो बिथाङा जेब्लानिफ्राय आंजों लोगो मोनदों अब्ला समनिफ्रायनो सानैजों हाबाफारि मावबोदों आरो गोबां समाव सानैजों बिसिना गंसेयावनो थाबोलायदों आरो गोबां समाव गोबां खोथा सावरायलायनाय जादों। दा बुंनो थाङोब्ला बिथांनि जिउ जारिमिना आंनि मिथिनायाव उन्दै समनिफ्रायनो दुखुजों फैनाय आरो जेब्लानिफ्राय गाव सासे रोंखा राखा जालांगा जोहोलाव हिसाबै देरबोयो बै समनिफ्राय गोग्लैसोनानै थानाय बर' हारिनि जेंनाखौ सुस्रांबोनो बर' फरायसा आफादनि गेजेरजों बिथाङा लोब्बा लानानै बा गोख्रों मावथि हिसाबै बाहागो लाबोदों होननानै आं मिथिगौ आरो बिथाङाबो थोंजोङै आंनो फोरमायदों। दा जेखियानो जादोला बिथाङा जोंखौ आरो न'खरजों लोगोसे बयखौबो समाजनि ओनसोलनि सुबुं माहारिखौ मोदै हुगार होनानै जोंनिफ्राय आनज्रायलांबाय। आं दा गिबियावनो सोरजिगिरिनि खाथियाव आर'ज गाबदों बिथाङा जेरावखि थाया मानो बिथांनि जिउमाया अरायबो गोजोनै थाथों आरो सोरजिगिरिजों बिथांनि जिउमाया आजावजानानै जोंनि गेजेराव सासे मावथि हिसाबै जोनोम मोनफैफिनथों बेखौ आं सोरजिगिरिनि खाथियाव आर'ज गाबदों। बिथाङा जेब्लानिफ्राय आंजों लोगो मोनदों सम माब्लाबा सानैजों बिसिना गंसेयाव उन्दुदों लोगोसे कम्बल गांसेखौनो जोमबोदों। बिथाङा बै समनिफ्राय आंनो धोरोमजों नांथाबनाय सुबुंब्लाबो गाव राजखान्थियावहाय लोब्बा दं हिसाबै बिथाङा राजखान्थिनि खोथाखौ आंनो सम खिथाबोदों आरो फोरमायबोदों। बर'नि गेजेराव जेसेबांखि गुदिनिफ्राय जेंना जाबोनाय जेब्ला बर'खौ मास्टार अफ रेस दालांनायनि मोनसे थांखि लानानै हाबा मावफुंनाय बिथाङा आंनो सम खिथाबोदों। लोगोसे बै समनिफ्राय बर'फोरनि गेजेराव गावजों गाव दाङाबाजि जालायनाय लोगोसे बर'फोरा गावजों गाव गावलायनानै समाज दावगाहोनायनि हाबाफारिनिफ्राय सोरबाया जानगारलांनानै मा राजखान्थियारि हान्जा बर'फोरनि गेजेराव सोमजिबोदों, मारै सोमजिबोदों, मा मुं लानानै सोरजिबोदों बा मा मुं लानानै दाबोदों बिथाङा सम जेब्ला सानैजों बिसिना गंसेयाव उन्दुलायोमोन अब्ला आंनो फोरमायथिबोदोंमोन। दा जेखियानो जादोला जेब्ला बिथाङा खामानि मावनायनि हाबाफारि लायोमोन अब्ला बिथाङा गोसो मोदोम जिउ सोलेर होनानै मावथाबोमोन आरो जाफुंहोनायसिम बिथाङा मेङा हसिया सान गैया हर गैया मावजोबोमोन बेखौ जों नुबोदों। लोगोसेयैनो बिथाङा जेब्लानिफ्राय आंजों थोंजोङै हाबाफारि मावबाय थानो मोनदों बिथाङा जोंजों सम मालाबा उन्दुनायाव हरनि 3टानिफ्रायनो सिरि मोननानै जिरायलायनानै सानै साथाम जिरायलायनानै मालाबा जोङो हारिनि समाजनि धोरोमनि बेफोरनि सोमोन्दै रायलायोमोन।
अलखदाव गोलैनाय मानसिफोर एबा समाजाव माखासे समाज बेरेखा हाबा मावनाय बा समाजनि गुबुंले जालांनाय बेफोरखौ माबोरै फोसाबनांगौ बेखौ रायलायोमोन आरो सम सम मालाबा धोरोमनि हाबाफारि मावबोदोंब्लाबो जों बिथांजों समाज फोसाबनायजों लोगोसे गोबां रोखोमनि गोलैसोनानै थानाय सोलोंथाइनि बागैबो जों सावरायबोदोंमोन। बिथाङा जेखियानो जादोला दा जोंनि गेजेराव गैला, दुखुनांथाव खोथा, गोबां खहा जालांबाय। दा आं बिथांनि जिउमाखौ सोरजिगिरिनिफ्राय आर'ज गाबदों जाहाथे बिथांखौ अरायबो आजावनानै लायो। लोगोसे बिथाङा मिरु बाथौ धोरोमारि आफादजों नांथाबनानै बाथौ ट्रास्ट एबा बाथौ फोथायथिनिबो सासे ट्रास्टिमोन। आंबो ट्रास्टिमोन। लोगोसे जों मिरु बाथौ धोरोमारि आफादनि सिङाव थानाय गासै 7 सोद्रोमाया जों ट्रास्टिमोन। बिनिनो बर्ड अफ डाइरेक्टर दानायाव आं आफादगिरिमोन आरो बिथाङा अर्गेनाइजिं सेक्रेटारिमोन। बेनिखायनो जोंनि मावनो लानाय सिमां आरो इयुन समावहाय मावनो लानाय थांखिफोरा माखासे समाव लानाय थांखिफोरा मालाबा बिथांखौ लानानै बा बिथांखौ गारनानै जों माबोरै मावफुंनो हागोन बेखौ साननो गोनां जायो। आरो बिथाङा जिबायदि बोसोन होलांदोंमोन थगायनाय गैयाजासे जों माबोरै दावगालांनो हागोन बे मोन्थोरखौ होलांदों। आसा खालामदों बिथांनि मावनो थालांनाय जाखिनि हाबाफारि जोंनि मिरु बाथौ धोरोमारि आफादजों लोगोसे बाथौ फोथायथि आरो बिथांमोननि न'खरनि जाथि बंस' बाय बाहागि आरो बिदा फंबाय बिथांमोननि नाजानायजों जों माखासे बिथांनि मावलांनो थानाय थांखिफोरखौ जों गासिबखौबो हाजोबाबो मोनफा मोननै थांखिखौ मावफुंलांनो हागोन होननानै आं आसा खालामदों आरो बे थांखिखौ मावफुंलांनायाव जों बयबो नाजागोन। आरो आं फोथायदों बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय आनज्रायलांबायबो बा रुंसारि जालांबायबो अरायबो बिथाङा जोंनि गेजेराव बिथांनि मुङा गोथाङैनो थाबाय थागोन। अरायबो जों बिथांखौ गोसोखांबाय थागोन आरो जों बिथांनि माखासे जि सोद्रोम गोनां आखु दिन्थिलांबाय बा फोरमायलांबाय बे सोद्रोम आखुथाइनि गेजेरजों जों माखासे हाबाफारिखौ मावफुंलांनो एबा दावगालांनो हागोन होननानै आं फोथायनाय दं आरो फोथायनाय लाखिदों। बेखिनिखौनो बुंनानै नोंथांनि जा रिपर्ट आंनि सायाव बिनाय बेखिनियावनो फोजोबबाय। खुलुमबाय, गोजोन्थों।